Hello guys, जों दिनै रोंनो थांनायदो. Wow, look at this guys. Service खालामनो सोंनो फैदो. Hello guys, जों दिनै रोंनो थांनायदो. Service खालामनो. देखो guys, अभी हम जा रहे हैं गाँव से. हो गया? ये देखो हमारा गाँव. हाँ? हाँ दिख रहा है. हमारा बाजू है. लोगों ने ini tinggal lega bergaram lang dia. So thằng chú chúng đấy đi lega berdini ringnya, mahon thằng này dinai lang thằng này lega dia jin kali thằng này dia. Ini rasta benar dari sini lega Bhutan raja nih ya Bhutan. Murah. Kamu pulang mana aja? Mana ada nasi yang ini? Orang so sudah baik. Sudah baik. Ini yang ini belum mereka deh. Jika buat mereka kan. Malam kapan guys? Mana di video ini kamu mendapat buku karena video ya. Karena guys ini benar. Ini poros. Left kita ngatai atau barang benar na. Right kita ngatai Guru Bazar. Dan dari kita rasta benar satu benar. Wow, niknya sahabat. Kora tolong nabung itu juga sejahtera. Baik, kita mungkin hari ini punya nih service center di TVS nih. Baik, kita ngundang dulu ya. Baik. Rastanya taman tuh guys ini. Ayo t-shirt lang lang. Buat rastanya taman tuh guys na nih. Bago nih dito. Goti. Agan na thangno. Akan na? Depar jadi singa ini nang tahu bidang ah? Oh, yes, si bayi jodoh ya. Angnya bu, lagau TVS, lagan Angnya sudah, akan ya pak? Anggi sih cintang sih lagi pur, naik. Lagau. Oh my god. Nabung lagi per rasta. Wow. Look at this guys. Ayah. Wow. Rasta ini blok sana apa ini lagi per. Nabung rasta bani bed ini ya. Karena bayi jeng datang sih. Go. Wow, netra baik gitu ya. Chalo. Pakai na bayar na jeng. Munbai nih, TVS nih dealer munbai jeng. Oh my god, rasta banyak sini. Naik ini sih yang TVS. Tel borai salah. Bener na, TVS center aja ya. Naik kan? Sini. Ayo jeng servis kamu biau. Gari kedun nih sih. Apa yang cicing dah ini? Suruh mati bis nih. Bawa murja gari dengan nih, enak kan? Servis kamu gendeng nih, servis kamu sendiri deh, enak kan?
मजा गारि दङ नै लांफैनो हागोन गाइस आपाची रनिन एन्टर बायदि गारि दङ आरोना सोंखांबाय जों दायो हैनोसै गारि लोगोफोर नैबेनो सार्भिस सेन्टारा जों दायो नै गारिखौ गंजोबलाब्बाय बेयावनो दा आरोना सार्भिसिं खालामगासिनो लाइनाव गंबा नामा दङ नै दा एन्टर गंनै खालामगासिनो नै लोगोफोर दासो बेसांबा गोबांनो सार्भिसिं खालामगासिनो फुङावनो फैदोंमोन आरोना दासो जादों जासिगोनानो सार्भिसिं खालामबाय थाफिनो लोगोफोर फाइनालि सार्भिसिं जाबाय दायो थांसै सार्भिसिं खालामखांबाय बहुद गोबाव जाबाय बेनो आरोना गारि थांलाय फैलाय जासिगोन रास्तायाव बहुत गोबाव जाबाय लोगोफोर मा बुंनो सार्भिस खालामनाया माने बहुत गारि दंमोन आरोना लाइनाव 10 सानसो दंमोन दा मोनाबायबो थांसै दसे थानानै नै दा लोगोनिखौ खालामबाय थादों जोंनिया जोंनिया बेनो बेखौनो खालामबाय थादों स' फाइनेलि जामारबाय नै सुनाबो लाना फैबाय सला नायनोसै आं नायो बेनो आरोना आंनिया लोगोना नै जाबाय बहुत गोबावनि उनाव बहुत नेनांबाय आरोना लाखौ र' टेस्ट नायनो दां दायो सार्भिसिं जाबाय लोगोफोर दायो सला नायगासिनो आङो मजा मोनदों गाइस लागाव मोजां नांदों आरोना लोगोफोर मजा दा सार्भिसिं जाबाय न'आव थांसै लोगोफोर मा बुंनो बहुत गोबावनि उनाव जाबाय फाइनेलि दायो न'आव थांसै आरोना रंगियावनो खालामदों गाइस रंगियावनो नायनो हागोन नै टिभि सेन्टार टिभिसनि मा गारि नांगौ लानो हागोन इयावनो मजा सुखाबायबो गारिखौ दा नायबाय आरोना जाबाय गाइस थांसै न'आव दायो बरियानो आरामसे जोंनिया लोगोआ नै इयाव दङ माने बेबो खालामबाय थादों बेनियाबो जाबाय नै नायनो हागोन बेयाव खालामो आरोना मजानो गैया बेयावनो बानायदोंमोन जोङो जाबाय जोबबाय खामानिया मा बुंनो लोगोफोर दुला गोजां मोजां नांबाय आरोना दिनै सार्भिसिं खानायखौ जोंनिया सार्भिसिं खालामना लाबाय नैबेनो इउटुबफोर नायनो हागोन नै चावमिन अर्डार होदों लोगोफोर चावमिन न'आव लांनानै जानोसै आरोना थांसै लाबाय लोगोफोर जाहैनोसै न'आव दायो लोगोफोर जों दायो चावमिन पेकिं लाबाय दायो थांसै मजानो जाहैनोसै मोनाबायबो मा बुंनो लोगोफोर दिनैनो भिडिअखौ माखौ नांदों कमेन्ट खालामबानो जाबाय मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय लोगोफोर दिनैनो भिडिअखौ माखौ नांगौ कमेन्ट खालामबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन टाटा बाय बाय